गिबियावनो आं रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरबाय। रायजोफोर, दिनै 20 फेब्रुआरि बर'नि मोनसे गोथार जारिमिनारि सान। दिनै बे 20 फेब्रुआरि सानावनो 1993 बेयाव BSC बा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे राजनितिक गोरोबथा जादों। जों प्रथम बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलखौ दिनैनि बे 20 फेब्रुआरियावनो जों मोननो हादों। बे जोंनि हिस्ट'रिक सान, ओंखायनो जों बे हिस्ट'रिक सानखौ जोङो गोसोआव लानांगौ। दा बे BSC एकर्डआ बोरै जाया बेखौ बुंब्ला गोलाव लायो। दा थेवबो जों बेखौ लिरनानै जोङो खिताब आखारै दिहुननानै गालांनांगोन आरो जोङो गालांगोनबो। दा बे BSC एकर्ड जानायनिफ्रायनो दिनै बड'लेण्ड सोदोबा इस्टाब्लिश जादों। बड'लेण्ड सोदोबा फार्स्ट जोङो गनायथि मोनदों आरो बड'लेण्ड सोदोबा गनायथि मोननायनि उनावनो जोङो BSC आसाम स्टेटनि आयेननि सिङावनो जों मोनसे एरेन्जमेन्ट, पलिटिकेल एरेन्जमेन्ट जों बर'फ्रा मोनसे खुंथाय मोननो हादों स्टेट एक्टनि आन्दाराव, आसाम स्टेट एक्टनि आन्दाराव। आरो बिदिनो उनाव फैयै फैयै 2003आव आरोबाव जोङो बे एखे BSCखौनो आरोबाव नामखौ सोलायनानै BTC खालामनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट होननानै बे BSCनि पावारखौनो जोङो गासिखौबो जोङो भारतनि संबिजितनि 6 सिडिउल बादियै बेखौ आयेनाव महर होनाय जादों आरो जोङो भारतनि संबिजितनि आयेन बादियै जोङो 6 सिडिउलाव सोसननानै जोङो मोनसे रैखाथि जों मोनसे मोननो हादों, BTC मोननो हादों। दा बिनि उनाव फैयै फैयै 2020नि 27 जानुवारियाव जा BTR जाबाय। अदेबानि बे BTR गोरोबथाया BSC एबा BTCजों बेहा खुनु लोब्बा गैया, खुनु बेजों खुनु गोरोबनाय गैया। बे एक्सट्रा जायनाखि एरेन्जमेन्ट बियो, बेहा खुनु कनस्टिटिउसननि प्रभिजनजोंबो बेखौ खालामनाय जायाखै। सामबिधानिक बेहा बैधता बेहा गैया। दा दिनैनि दिनाव TRखौ जों जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङोब्ला बे जिनिसा दिनैनि दिनाव मोनसे बड'लेण्ड रायजो नाङा होननाय बे बाथ्रा नुजाथिगोन। जोङो जिथु जोङो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल जे जों गायसनजेनदों, मोनजेनदों, बेखौ जों बड'लेण्ड रायजो मोननायनि मोनसे फाउन्डेसन हिसाबै जों लादों। बड'लेण्ड रायजो मोननायनि बे मोनसे गायसननाय खाम्फा बेयो, बेनिफ्राय स्टार्ट जाबाय बर' रायजो मोननायनिया। बेबायदि मोनसे उद्देश्य लानानै BSCखौ एकर्ड खालामनाय जादों। आरो बिनि उनाव आरोबाव बालाबाथि आन्दलन खालामनानै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेखौ मोननाय जादों, बेखौ 6 सिडिउलनि आन्दाराव। आरो दा जुदि बिनि उनाव जों आन्दलन खालाम BTR मोननाय जाबाय। आरो दा बे BTRआव जेबो गैयैखाय BTRखौ जुदि जोङो इमप्लिमेन्ट खालामनांगौ जुदि होनना बुङोब्ला, जोंहा जे आलादा रायजो मोननायनि जोंहा थांखि दंमोन, जों जे आलादा रायजो मोननायनि थाखाय, आलादा बड'लेण्ड रायजो मोननायनि थाखाय जों स्टेप बाय स्टेप दावखोबोदों। बे स्टेप बाय स्टेप दावखोनायाव बे बादा जागोन, बड'लेण्ड रायजोखौ नांलिया होननाय जागोन BTRखौ जुदि जों इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङोब्ला। ओंखायनो जोङो बे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जों खुनुदिन बुंनो हाया आरो जों बेखौ दाबिबो खालामनाङा। मानोना BTR सुक्तिनि जायनाखि गुदियावनो जायनाखि बे लिरनाय ड्राफ्टआवनो सिगाङावनो बे 9 नम्बर स्टेन्सआव 9 नम्बर लाइनावनो बेखौ मोनगोन। बेयावनो रोखा रोखा लेखादों जे बड'लेण्ड रायजो नांलिया, बेनो कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलिउसन जाबाय। आरो जों आसामखौ खुनु बुखावाजासे आसामनि बाउण्डारिखौ एस इट इज दोननानैनो जों बे BTRखौ खालामनाय जाबाय, ओरै होननाय जाखादों। दा बेनिखायनो जोङो दा आलादा रायजो बिग्रा मानसिफ्रा, BSC आरो BTC सुक्ति खालामग्रा मानसिफ्रा बे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननाया बे बड'लेण्ड रायजोखौ नाङा होननाय जायो। बेनिखायनो जों बे जिनिसखौ जोङो सापर्ट खालामनो हाया, बुंनो हाया। दा दानिया जाबाय बे बड'लेण्ड सोदोबा बोरै फैया, आं बे बाथ्राखौ एसे गुरुत्व होननानै बुंनो सानदों जे बड'लेण्डआ बोरै हाबखो, बड'लेण्ड सोदोबा बोरै इस्टाब्लिश जाखो। दा बेखौ जोंसो रायजोफ्रा मिथिनांगौ। दा जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला 1990नि 1 मे खालि रुंसारि जालाङो, जोंखौ हरखाब
माने जोंनि आन्दलननिफ्राय बिदाय लानो थाङो जोंखौ माने आन्दलननि माबानिफ्राय आन्दलननि जायनाखि लामा बे लामानिफ्राय जोंनिफ्राय बिदाय लानो थाङो बे समनिफ्राय जोंनि गेजेराव एसे गुलाय गुजाय जादों पार्टी लिडारशिपनि गेजेराव एसे माने गोरोबलायनो हायै सानसुमानि लिडारशिपखौ सानसुमा कंग्रेस बसुमतारी लिडारशिपखौ बारा मानिनो हायै सोरबा माने बेखौ माने बिसास खालामनो हायै बेबायदि मोनसे परिबेस फैदोंमोन दा थेवब्लाबो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रुंसारि जानायनि उननिफ्राय जों संग्रामखौ खोब स्थिरै सानसुमा कंग्रेस बसुमतारीनि दैदेननायाव आरो लोगोसे बिपिसिनि दैदेननायाव आरो लोगोसे बे एबसुनि माखासे गोख्रों कर्मिफोर बाहागो लानायाव आन्दलनखौ खोब स्मुथ भाबैनो लाबोनाय जादों आरो स्मुथ भाबै लाबोनानै भारत सरकारजों जों जावले जावले सावरायनाय जादों जों 92आव जों मोनसे कनक्रिट मोनसे सेपआव जों फैनो हादोंमोन जेब्लानाखि भारतनि रैखाथि बिफाननि मन्थ्रि शरद पावारा जेब्ला जोंनि बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि दायित्व मोनो भारतनि गाहाय मन्थ्रि नरसिंहा रावआ शरद पावारखौ दायित्व होदोंमोन जे बड'लेण्ड समस्याखौ समाधान खालामनो थाखाय दायित्व बेनो होनाय जादोंमोन दा जोंनि जावले जावले सावरायनाय जादों बे जावले जावले सावरायनायाव शरद पावारा जोंनो रायज्लायनायनि गेजेरजों बड'लेण्ड माने अट'नमास काउन्सिल बे सोदोबखौ बिथाङा बुङाब्लानो जों बिनि बादियै माने बड'लेण्ड अट'नमास स्टेट बे सोदोबखौ लानानै बांसिन गुरुत्व होदों बिथाङा रायलायनायाव आरो बिथाङा बे सोदोबखौ लानानै जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे अट'नमास स्टेटआनो प्रजय जागोन बेनो माने बाहायजागोन जिथु प्लेन्स एरियायाव जिथु अट'नमास स्टेटआसो एप्लिकेबल बेखायनो अट'नमास स्टेटखौ होनांगौ होननानै आंबो भारतनि गाहाय मन्थ्रिखौ आं कनभिन्स खालामगोन बे बाथ्राखौ शरद पावारा बुंदोंमोन दा बिदिनो सावरायनाय जादों आरो जोंनि सिमाखौ लानानै जों बे समाव आल'सना खालामनाय जादों जोंनि सिमाया संकसनिफ्राय सदियासिममोन खिन्थु सदियासिम लाङोब्ला बेयाव बे मिसिं मानसिफ्रा जोंजों थाफानो गोसो गैया बड'लेण्डआव बेनिखायनो मिसिं मानसिफ्रा जुदि थाफायोब्ला सोरबा थाफायोब्ला जों लाफागोन थाफायाब्ला बिसोरो आसामाव थागोन बेबायदि मोनसे माने अपसनजों जों माने बुंनाय जादोंमोन संकस सदिया खिन्थु लास्टआव रायलाय जोंनो शरद पावार इभेन हितेश शइकिया जों ज' जेब्ला सावरायो हितेश शइकिया गावबो स्वयं शरद पावारनि सिगाङाव एग्रि जानांदोंमोन जे सिमलुगुरि सनितपुर डिस्ट्रिक्ट सिमलुगुरिसिम गावहा आपत्ति गैया बे बाथ्राखौ होननो गोनां जादोंमोन बियो दा बियो जुदिबा गोसो गैथारामोन एखेबारे एरियाखौ बारायनायनि खुनु गोसो गैया थेवबो बायद' जादों मानोना बै समाव गहपुराव बिराद गिलु बालु दांगा जादोंमोन गहपुराव बर'फोरखौ होखारनाय जादोंमोन दा बेफोर खार'नाव हितेश शइकिया माने जोंनि नारसिननाय आरो भारत सरकारनि प्रेसाराव नारसिननायाव जोंनि प्रति जोंनि जायनाखि सिटुवेसन बे सिटुवेसनखौ गुरुत्व होनानै सिमलुगुरिसिम बे एरियाखौ माने हितेश शइकियाबो इन प्रिन्सिपाल बेखौ मानिनानै लानो गोनां जादोंमोन खिन्थु दुर्भाग्य जादों जोंनियाव बै समाव राजनितिनि गुलाय गुजाय थासारि शरद पावाराबो डिफेन्स मिनिस्ट्रिनिफ्राय बेबो महाराष्ट्रआव चिफ मिनिस्टार जाहैबाय बे चिफ मिनिस्टार जानायनि खेथ्रआव जोंनि लिंकआ गेप जादों दा बे लिंक गेप जालायनायखौ सुजुग लानानै जोंना हितेश शइकिया माने जोंखौ माने बुद्धि खालामनानै जोंनि गेजेराव मोनसे डिभिजन लाबोदों प्रेमसिं ब्रह्मखौनो बांसिन गुरुत्व होनानै एबसुनि नेताफोरखौ सानसुमा कंग्रेस दैदेननाय एबसुनि नेताखौ माने गुरुत्व होआ खालामनानै प्रेमसिं ब्रह्मजों बांसिन रायलायनानै बेयो जोंनो भुवा मोनसे आसास होबाय जे नोंसोरनो जे शरद पावारा रायलायदोंमोन जे अट'नमास स्टेटनि बाथ्रा आं अट'नमास स्टेटखौनो बिनि पावारखौनो होजोबगोन बे रोखोम मोनसे भुवा आसास होदों बियो आरो सनितपुर जिल्लासिमबो सिमलुगुरिसिम एरियाखौ होगोन होननानै बिथाङा बुंनानै आल'सनाखौ माने खालामबाय थादों लास्टआव जों नुबाय बियो जोंजों सावरायनाया माथ्र गावनि राजनितिनि जायनाखि उद्देश्य बे उद्देश्यखौ जाफुंनायनि थाखायल' खालामदोंमोन बे राजनिति उद्देश्य जाहैबाय बै समाव रायजो सभानि एमपि मोनसे पस्ट दंमोन बे एमपि पस्टआ जाहैबाय जे खालिमोन आरो बे एमपि पस्टआव जोंबो बर' माने मुभमेन्ट लिडारफ्रा बिपिएससि एबसु जयैनो जे कनकेसर नार्जारिखौ
केन्डिडेट होननानै जोङो सावरायनाय जादोंमोन आरो बेयाव गासैबो पजिसनफ्रा एजिपि होन ओमफ्राय सिपिआइ होन प्रमद गगैमोन दा बिसोर गासैबो ज'नो सापर्ट खालामदोंमोन बे कनकसर नार्जारिखौ बेखौनो केन्डिडेट होनोसै होननानै बेखौ रायजोसभानि एमपि बानायनानै बयबो थिरां खालामबायमोन थिग खालामबायमोन दा बेखौ जुदि रायजोसभानि एमपि खालामोब्ला केन्डिडेट हिसाबै कनकसर नार्जारिखौ अब्ला जों देरहायो दा बेनिखायनो हितेश शइकिया पलिसि खालामनानै बुद्धि खालामनानै जोंनि गेजेराव ग्रुप खालामनानै हितेश शइकिया गावनि केन्डिडेटखौ देरहानो थाखाय माथां सिंखौ केन्डिडेट प्लेस खालामनानै गावनि केन्डिडेट माथां सिंखौ भट होनो थाखाय प्रेमसिं ब्रह्म ग्रुपखौ लांनानै गावनि पलिया खालामदों आरो उनाव बेनो भुवा आसास होनानै अट'नमास स्टेटखौ होगोन आरो लोगोसे बाउन्डारियाबो सिमलुगुरिसिम होनाय जागोन बिदि मोनसे भुवा आसास होनानै बे जोंनि जे केन्डिडेटमोन कनकसर नार्जारि बेखौ उइद्र' खालामहोदों ओमफ्राय माथां सिंखौनो भट होदों जोंनि एमएलएफ्राबो माथां सिंनो भट होदों दा बे खेथ्रआव जोङो माने हितेश शइकियाजों मोजाङैनो जों थगायजानाय जादों दा जार फले जोंनि माने जायनाखि सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जायनाखि आल'सना जानायमोन नेगसियेसन प्रसेस बे गेजेराव डेडलक जानायबो जादों शरद पावारा फारसेथिं मुम्बाइआव महाराष्ट्रआव माने चिफ मिनिस्टार जाहैबाय जों फारसेथिं हितेश शइकिया जोंनि इस्युखौ लानानै राजनिथि खालामबाय बिदि जादों गोबाव सम जेबो जायाखिसै जोंहा थाबाय बिनि उनाव जोङो लास्टआव आरोबाव जेबो जाथों दिनै हितेश शइकियाजों जेबो जानाय नंला बे राजनिथिखौ खालामबाय होननानै जोङो आरोबाव दिल्लीयाव जों नागिर स्टेट हम मिनिस्टार इन्टारनेल सिकिउरिटि राजेश पाइलटखौ लोगो मोनदों होमब्ला जेब्ला राजेश पाइलटखौ राजेश पाइलटआ जोंखौ नरसिंहा राव प्राइम मिनिस्टाराव लांदों नरसिंहा राव प्राइम मिनिस्टार लांनानै रायज्लायदों रायज्लायनाय समाव बिथांनो कमप्लिट दायथ' होदों राजेश पाइलटनो जेब्ला दायथ' राजेश पाइलटआ जों जावले सावरायनाय जादों दा जावले सावरायनायनि उनाव बिथाङा जोंनो माने खोथादों नैबे 1992नि बे दिवालीनि उनावनो एकर्ड खालामगोन होननानै बुंदोंमोन राजेश पाइलटआ दा बे हिसाबै जों खोब आसा खालामदोंमोन दिवालीनि उनाव एकर्ड जागोन खिन्थु दुर्भाग्यआव जोंनि नेताफोरनि गेजेराव माखासे भुल दंमोन जोंनि नेताफोरनि गेजेराव माने एबसुनियाव नङा दे बे खिन्थु एबसुआ भुल खालामाखै जोंनि प्रेमसिं ब्रह्ममोनहा मोनसे हानजा लानानै दंमोन दा बिथांमोनहा भुल खालामदों जे बे भुला जाहैबाय जे राजेश पाइलटआ माने दिवालीनि सिगां आफ्टार दिवाली एकर्ड खालामगोन होनब्लाबो हयथ' जोङो माबानांगोन प्रेसार टेक्टिक हिसाबै जों आन्दलन खालामनांगोन होननानै मोनसे आन्दलन धौ मोनसे लाबावदों 1000 घन्टा बन्द' होदों बे 1000 घन्टाआ 21 नभेम्बर 2022 बेयाव होनाय जादों 21 नभेम्बरनि 2022आव 1000 घन्टा बन्द' होनाय जादों एबसुआ दा 1000 घन्टा बन्द' होनायनि गेजेराव गोबां माने जाथावै घटनाफोर जादों आनडेम'क्रेटिक माखासे खार्यफोर जादों जायनि थाखाय बेयाव 21 तारिख नभेम्बराव बन्द' डिक्लेयार होनायनि उनावनो जोंना गोबां जोंनि लिडारफ्रा हमजादों परमेश्वर ब्रह्म एमएलए प्रमद नारायण ब्रह्म एमएलए हमजादों थजेन नार्जारि एमएलए हमजादों आरो बेजों लोगोसे जोंना हाग्रामा महिलारि बारग' बिटिसिनि चिफ बे हमजादों डक्टर भरत बसुमतारी बे हमजादों ओमफ्राय बिश्राम नार्जारि बिसोरो हमजादों दा गिदिर केसावनो बिसोरखौ माने जेलाव जोबनानै दोनदों दा बे खेथ्रआव जोङो उफाय गैया जाबाय जोङो थाबैनो जोङो रायज्लायनानै एकर्ड खालामनांसिगोन बे हिसाबै जों थाबैनो राजेश पाइलटजों रायज्लायनानै आरोबाव जोङो नैबे डिसेम्बराव मोनसे माबा जादोंमोन 6 डिसेम्बर बेयाव कर सेबा बाबरि मस्जिद बुफायनाय 6 डिसेम्बर बाबरि मस्जिद बुफायनाय बेदिनो हुलुस्थुल मोनसे परिबेस थांखांनायनि उनाव राजेश पाइलटआ जोंजों आरोबाव गोदानै आल'सना खालामफिनबाय आल'सना खालामनायनि उनाव फैयै जोङो 20 तारिखआव फेब्रुवारि बेयाव एकर्ड खालामनो स्कप मोनबाय दा 20 तारिख फेब्रुवारियाव बिएसि एकर्ड जानाय सिगां जोंनो मोनसे मडेलिटिस जोंनो हरदोंमोन राजेश पाइलटनि तरफनिफ्राय जोंनो मोनसे एमएसआरि हरनानै जोंनि एमपि चैतन्य ब्रह्म चौधुरी न'आवनो आल'सना जादोंमोन जों बेयाव सानसुमा कुमार बसुमतारी आंबो दं निजे दङ ओमफ्राय एमपि माने चैतन्य ब्रह्म चौधुरी दङ बालिराम बर'मोन दङ सुभाष बसुमतारी बिपिएससिनि चेयारमेन बिसोर दङ दा बे आल'सनायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे प्रप'जाल हरदोंमोन राजेश पाइलटआ बे प्रप'जाला माने फार्स्टआव बा होनदों आरोखि बड'लेण्ड सोदोब गैया बर' अट'नमास अथरिटि बा होननाय मोनसे प्रप'जाल बिथांमोना जोंनो हरदों
ओमफ्राय पावार एन्ड फांसनफ्रा जानाखि BSc आव जानाखि जों दा मोन्दों बेफोर पावार एन्ड फांसन दंजोबो आरो BTC आव जानाखि दा जों मोन्दों BTC आव थानाय पावार फांसनफ्राबो बे बर' अट'नमास अथ'रिटियाव दंमोन दा बेखौ लानानै जों गोबां माने सावरायदों सावरायनायनि गेजेराव जों मोन्दों बा सोदोबखौ जों माने माबानांगौ रिप्लेस खालामनांगौ बर' अट'नमास अथ'रिटिया बे डेभेलपमेन्ट अथ'रिटि बादिल' जायो गतिके जों जिहेतु आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारदों जेब्ला जोङो रायजोआ बड'लेण्ड मोनाखैब्लाबो नामखौ जों बड'लेण्ड नाम दोननानै बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल दोनब्ला मोजां जों बे बाथ्राखौ जोङो स्ट्रंलि जोङो प्लेस खालामनाय जादों आरो भारत सरकारनि एमिसारि हिसाबै BK राव होननाय सासे साउथ इन्डियानि मानसि बिसिनि कंग्रेसनि पलिटिकेल सासे गोगोम सासे लिडार BK रावआ जोंजों सावरायनायाव बाहागो लाबाय थादोंमोन दा बे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बे जानांगौ होननानै जों माने बुंबाय थानाय जादों दा अबयसे जोंनियाव जोंनि मानगोनां MP सत्येन्द्र ब्रह्म चौधुरीया जोंखौ बुंबाय थादोंमोन जे जोङो रायजोखौ मोनखालाब्ला बड'लेण्ड सोदोबनि थाखाय मानो नांबाय थानो जोङो जिखि मोना नामा जिखि जाया जोङो लानांसिगौ एकर्ड खालामनांसिगौ फारसेथिं गोबां मानसि जेल जाबाय दा जेल जानाय समाव जों नांथाबबाय थायोब्ला गाबोन जुदि एकर्डा जायोब्ला मानसिनि बे जेल जानाय अबस्था मा जानांगौ गतिके माने जोंनो बड'लेण्ड सड'लेण्ड दोनदो जोंनो बर' अट'नमास अथ'रिटिब्लाबो जों लानोसै बे बाथ्राखौ जोंना MP ब्रह्म चौधुरीया बुंदोंमोन दा बेयावनो जों बिराद गुद्दा गुद्दि नांनाय जादों आंबो स्वयं आङो बे खेथ्रआव माने सत्येन्द्र ब्रह्म चौधुरीखौ बोराबनानै बुंदों आरोखि बे समावनो सत्येन्द्र नों एफा गिदिर आन्दलनखौ नों बोरै माने धेमालि खालामनायदिबो नोंखौ नोंलाय बे आन्दलनाव हाजार हाजार बर'फ्रा जिउ गारबाय मानसि बुथारजाबाय गावथारजाबाय दिनै नोङो बे समाव नों दिनै गभर्नमेन्टनि माने उकिल बादि नों बाथ्रा बुंदों नोंलाय जोङो बड'लेण्ड रायजो मोनाखिसैब्ला जों बड'लेण्ड सोदोब सोनायाव जोंहा मा आपत्ति दं बे बुंनानै जों बिराद गुद्दा गुद्दा लायदों इभेन सत्येन्द्र ब्रह्म चौधुरीखौ जोङो हजों ज' लोगो लालायनानै माखासे मानसि जों ज' दंमोन जों सिगिलायनाय जाबाय दा बिनि उनाव जों जेब्ला ज'यैनो प्रेसार होयो होमब्लासो बड'लेण्ड सोदोबखौ माने रायजोफोराबो एक्सेप्ट खालामबाय जे थिग नोंसिनि सेन्टिमेन्टखौ आं अनार होयो सनमान होयो जे बड'लेण्ड सोदोबखौनो आं माने माबा हितेश सयखियाखौबो आं कनभिन्स खालामसिगोन नोंसोरबो स्ट्रं जा खिन्थु हितेश सयखिया जेबो होनो गोसो गैया होननानै रायजोफोरा जोंजों रायज्लायनायाव बे खोथाखौ बुंबाय लास्टआव थाङै नैबे बड'लेण्ड सोदोबखौ लानानै जोङो गनायहोनो हाबाय हितेश सयखियाखौबो दा उनाव जोङो मोनसे डेट फिक्स खालामनानै 20 फेब्रुवारि खालि रायजोफोरा जोंनो माने जोंनि लिडारफोरखौ बयखौबो लिंहरजोब्बाय दिल्लीयाव ओमफ्राय दिल्लीयाव लिंहरनानै हितेश सयखियाखौबो लिंहरबाय दा हितेश सयखियाया बुंबाय जे माने जों आसामाव खालामदिनि दा बिदि बुंनायखाय माने रायजोफोरा जोंखौ माने फ्लाइटजों लाना फैनानै माबायाव गुवाहाटी बरझारनि BSF केम्पआव गेस्ट हाउसआव हितेश सयखियाखौ लिंहरनानै बेयाव एकर्ड खालामनाय जादों BSc एकर्डखौ बेयाव खालामनाय जादों दा जोंनि BSc जानायनि माने थुलमुल ओरैनो माबाया बाथ्राया बेनो BScखौ जोङो खोब नांलाय खमलायनि गेजेरजों इस्टाब्लिश खालामदों बड'लेण्ड सोदोबखौ जों इस्टाब्लिश खालामदों 20 फेब्रुवारिया जोंनि थाखाय हिस्ट'रिक डे आरो बे दिनाव जुदि जों बड'लेण्ड सोदोबखौ जोङो सोनो हायामोनब्ला हयथ' दिनैनि दिनाव जों बे बड'लेण्ड सोदोबखौ सोनो हागौना हायामोन मोनसे साननाय फैयो बे बड'लेण्ड सोदोबा बै समावनो हाबखानायखाय जों उनाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मोननो हादों बे जोंनि हिस्ट'रिक डे आं दिनै बे हिस्ट'रिक डेआव गोसोखांनानै बे 20 फेब्रुवारिखौ गोसोखांनानै आङो दिनै नोंथांमोननि सायाव बे BSc एकर्डनि सोमोन्दै सुंद' थुलमुल बुंनाय जाबाय आरो बयबो रायजो राजाफोरखौ आङो बेखिनि बाथ्रा बुंनानै बयखौ खुलुमहरबाय गोजोन्थों